सोनानै दोनलैबाजै गुफुर जानायनि हासुङाव सोनानै दोनलैबाजै स्लिम स्लिम जानायनि बयामाव सोनानै दोनलैबाजै गुफुर जानायनि हासुङाव सोनानै दोनलैबाजै स्लिम स्लिम जानायनि बैसागु बोथोरा जोबस्रांबानो लायथारनोसै आंलाय नोंनानाव ददेरेखौ नोंनानाव ददेरेखौ बयामाव सोनानै दोनलैबाजै गुफुर जानायनि हासुङाव सोनानै दोनलैबाजै स्लिम स्लिम जानायनि मेगन सालायगोन लैबाजै गुदुं बादां सोरजोंबासो नांलायलायनांगोन जेरावबो जेना आखा फाखा मावनाय दांनायफ्रा बिखा आंबो सेंग्राखा लैबाजै मेसिनाबो आंजों हास्लाबा दिनैनि बे गोथार हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय जोंनि बिटिसिनि एबा बिटिआरनि बेंटल सेरफां एक्स चेयारमेन आंनिनो मोनसे समाव साहित्य सभानि जों सानैजों खोब साहित्य सभायाव खैथानि खामानि मावोमोन सन्तरा बिथां सालियाव जिरायनाय जोंनि बिदागिरि बिथांमोन नोंथांमोना खावलायनाय बायदियै आंथ' मोसानो रोङाब्लाबो हारिनि हारिमुआ जेब्लायबो थांना थाथों होननानै नोंथांमोननि खाथियाव गसंथानो होननानै आं दिनै हारिनि जा गाननांगौ बेखौनो गाननानै फैदों जेखियानो जायाथों दिनै बेसेबांबा हाजार हाजार बोसोर बर'नि जा हारिमु बे हारिमुखौ बैसागु खुंफुंनायनि गेजेरजों दिनै बर' हारिया फोथांनानै लाखिनो हादों आं जुदि गावखौ सासे बर' होननानै बुंगोन आं रायखांनांगोन बर'नि हारिमुनि थाखाय राव थुनलाइ आसार खान्थि बेफोर गासैबो हारिमुनि मोनसे मोनसे गहेनाफोर आरो बे हारिमुखौ बबे समनिफ्राय जोङो दिनै फालिबोदों आरो बैसागु जोंनि जा माहारियारि फोरबो बे माहारियारि फोरबोखौ बेसेबां हाजार बोसोरनिफ्राय फालिबोदों जों मोनथिस' हाया दिनै जोङो मिथिगौ बर' हारिया दिनैनि बे हालामाव जायखौ जोङो आसाम होननानै मिथिजादों आरो बे कामरुपखौनो प्राग ज्योतिषपुर होननानैबो मिथियोमोन आगु जारिमिन मुगा समाव रामायण महाभारत सलन्थाइमाफोराव जोंनि जेसेबां इन्डियान माइथोलजिजों रायखांजानाय सा सानजा भारतनि जोंनि जा हारिमु जोंनि जा आसार खान्थि जोंनि जा राजखान्थि एबा खुंथाय गोहो बेखौ जोङो रायखांनायखौ मोननो हायो 7,000 बोसोर रायजो जाबोनाय बर' हारिया मिरु जिरु अबस्थायाव फैयै 1920 मायथाइनि
समनिफ्राय खिन्थु जोङो गावखौ बोखांफिननो हादों केवल मात्र जोंनि ओनसोलनि बर' बिमाफोरा गावनि हारिमु राव थुनलाइ आसारखान्थिखौ गोख्रोङै गोबानानै लाबोनायनि थाखाय आरो जोङो दिनैनि बे दिनावहाय 2022 मायथाइनि समाव बिनि सिगां जोंनियाव जा सानथौनि साननायफोर दङमोन जे बैसागु फोरबो फालिनाया बियो मोनसे धोरोमारि फोरबो होननानै साननाय बे साननाय सानथौखौ दिनैनि बे 2022 मायथाइनि बर' जोहोलाव जोहोलावजोफोरा गनायनानै लादोंदि बा लानो हाबाय जे बियो मोनसे धोरोमारि फोरबो नङा बियो मोनसे माहारियारि फोरबोसो आरो बे माहारियारि फोरबोखौ फालिनायनि गेजेरजोंनो जोङो दिनै मुलुगनि दरबाराव बर' हारिया जे मोनसे गिदिर रंजालि बैसागुआ बर'नि गाननाय टपिया रंजालि फालि जानायमोन बैसागु बेखौ जोङो हाग्रायाव बैसागुआव जोङो गासिबो फोरबोखौनो फालियोमोन बेफोरनो रोजाबनानै हाग्रायाव मोसायो बेखौनो सिनायनानै थेंक इउ
online marang tangan yang lu bermain tentu deket mangsingan medan tentu ayat yang berkaya benar keserau